हेलौ लोगोफोर वेलकाम बेक टु माय मनज बि क्रिएशन इउटुब चेनेल बयखौबो आंनि मनज बि क्रिएशन इउटुब चेनेलाव बरायबाय बहुत गोबावनि उनाव आङो लाइभ फैदों आरोना लोगोफोर बहुत गोबाव जाबायमोन ओमफ्राय दिनैसो फैबाय आरोना आङो सोर मा खालामदों मा ओंख्रि जाखो दे लोगोफोर खिन्था हरदों दसे खिन्था हरलायलायदे दसे जाय आंनि लाइभखौ नायदों कमेन्ट खालाम मा खबर लोगोफोर सोरथिं अखा हादों बेयाव बिराद अखा हागासिनो दं आरोना आंहा ओंखाम जाखांबाय आं बिराद गोबाव जाबायमोन आरो दिनैसो बहुत गोबावनि उनाव आङो दिनैसो कमेन्ट खालाम जाय नायदों सासे नायदों जाय नायदों कमेन्ट खालाम अननानै दे रायलायनि लोगोफोर लाइभ होनाया आंना जादोंना जायाखै नायदोंमोनसन सासे अबे थांखो हो जयेन जालै इसोरफोर अननानै कमेन्ट खालाम लाइक खालाम दे वेलकाम टु लाइफ साइड रिमेम्बर टु गार्ड योर डिवाइस एन्ड एभयड टु बाय योर कमिउनिटि गाइडलाइन सासे नायदों मा जातनि मानसियाबा नायखो कमेन्ट खालाम दे लोगोफोर ना हारसा ना बर' ना सोर पात्ता मोनाखै जाय नायदों कमेन्ट खालाम हरनानै आंना लाइभ होनाया जादोंना जायाखै माथो थांफिनलाबायो एखनबा जादोंना जायाखैब्रा अट'मेटिक साब ट्रेन्सलेसन कमेन्ट स' जायाखै सोरबा कमेन्ट हरना देलाय कमेन्ट हरलायलायलाय फैदो नामा फैबाय इज दा एक्टर सबसिडां ह आङो माने लाइभ होनायखौ जादोंना जायाखै सानगासिनो फैबाय दे फैनायनि थाखाय थेंक इउ आंनि इउटुब चेनेलाव फैनानै कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ आंनि गोसो गोरबोजों मा इयो बाजै प्रडाक्सन इउटुब चेनेल दं नामा नोंहाबो बाजै प्रडाक्सन ने चेक खालामगोन र' आङो जुदि भिडिअ हेगारोबा चेक खालामगोन आङो चेक खालामनानै सापर्ट खालामना होगोन र' आङो थेंक इउ आंनि गोसो गोरबोजों थेंक इउ आंनि फेसबुकआवबो जयेन जानानै कमेन्ट खालामनायनि थाखाय लोगोसे आरो इउटुब चेनेलावबो फैनायनि थाखाय थेंक इउ फंबाय आंनि गोसो गोरबोजों बाजै प्रडाक्सन स्लिपिं स्लिपिं माने उन्दुगासिनो नामा ना चेनेलनि नामानो स्लिपिं नामा गिसि जाबायलै साला फाग्लासो हुगारनो बावदों माबाया दैया इयाव ओंखाम जादोंमोन ना आङो कमेन्ट खालामलै इसोरफोर दसे आंनि लाइभआव सिगाङाव इउटुबाव लाइभ होबाथाय बिराद माबा थाङोमोन दे मा होनो भिउ बिराद थाङोमोन माबाया लाइभआव आरो बिराद नायोमोन
आं थोरसि सुदों र' थोरसि सुदों अजय बसुमतारी @like it brain फैदों। थेंक इउ अजय बसुमतारी थेंक इउ आंनि इउटुब चेनेलनि लाइभआव जयन जानानै कमेन्ट खालामनो थाखाय थेंक इउ लाभ इउ अल थेंक इउ आंनि गोसो गोरबोजों मा ओंख्रि जाखो दे खिन्थाहर बे अजय बसुमतारिया सोर सासेयामोनथाय आंनियावथ' सानै साथामनि अजय होननायनि नाम्बार दं सोर सासेयामोनथाय बे बाजै प्रडाक्टआथ' माबानि खोमा चिरां बेंटलनि ना नोङो बेंटलाव थांखांबाय आङो बेंटल कलेजाव बेंटल बाजार ना बेंटल सक बाजै प्रडाक्सन ल' लेभेल आङो नामा ल' लेभेल आं खोन्दो ना आं लेभेल गैखाथारा आंना ल'सो अजय बसुमतारिया अजय बसुआ मा होनदों मा स्टन स्कुल स्टन स्कुल आं बुजियासै बाला आङो पाठशालाया जोंनिसो माथो होनबालाय आं सिमलानि सिनायखायो खोमा ना सिनायखानाय खोमा आं अजय बसुमतारी सोर सासेखौ हमनो हायाखै प्रफाइलखौ नायगोन र' दाहाय जों गामि खाथियावबोथ' अजय दं आरो होजों सासे आदा सालबारिखिनि अजय दं आरो जोंहानि सासे फंबाय दं अजय आनै फिसाला सोर सासे हमनो हायाखै इउटुबाव लाइभआव होबाथाय प्रफाइला फिसा फिसासो जायोना बेखायनो माने सिनायस्लाबाखै हमनो हायाखै सिनायखानायबो गाज्रि दामोन आंनाव उन्दुनो लागायावबो बेबायदि मेथाइ जाग्रा हुदा दं आरोना हर गेजेरावबो सम सम आं खरसायाव लाखायो हर गेजेरावबो आङो माने बाहेरायाव हासुनो ओंखारबाथाय जाब्रबलाबायो मार फाग्लासो आङो डेन्जारसो मेथाइ माने मेथाइथ' बिदि नङा बादाम आरो बादाम बाजै प्रडाक्सन भेरि फानि फानि नामा मबाइलाव बेखौनो फानि नुदों मोगथाव डेन्जार फानिबावसो आं फानिबाबो आंना बिदि फां फुं नङा दै माइन्दफोरा आंना बिदि फां फुं नङा जायफोरा आंजों क्लस बिसोर मिथिखायो आङो मा टाइपनि मानसि मा गोसोनि मानसि मिथिखायो आरो आङो भिडिअआवसो डेन्जार माबा खालामनो हायो दै खिन्थु आं मोगथाङाव जानला मोनला बेफोरबायदि केरेक्टारनि नङा खिन्थु आं भिडिअआवबा खालामगोन बिराद नर्मेल सिम्पोलखौ आं गावखौनो गाव बाख्नायखायो आरो सोंनोबो हागोन सोरनावबा आं फां फुं गोसोनि मानसिबो नंखाया आल्टु फाल्टुबो नंखाया आं भिडिअआव फानि बा फाल्थुनि खालामनो हागौ बा फानिनि खालामनो हागौ खिन्थु मोगथाङाव आं बिदि नङा
सोंनो हागोन सोरनावबा मा हरदो इयो ब्रेकफास्ट क्लाब मा हरदोंमोनथाय बावबाय आं ब्रेकफास्ट क्लाब डिसेन्टेसन ना मा हरदोंमोन इयो समायना बर' लाबोदो थेंक इउ लाभ इउ मायो बाजै ब्रदारसन बेसे गोबाव लाया माय हेनदों आदा 1K खालामनायाव बेसे गोबाव लाया बेसे गोबाव लाया माने 1K खालामनायाव 1K साबसक्राइब खालामनायाव होनदों आरो ना बेसे गोबाव लाया गोबाव माने आंना दसेनो जादों जानायालाय 1K साबसक्राइबा आंना दसेनो जादोंना ओमफ्राय माबायासो वाच टाइमा थाब जायाखै आरोना फार्स्टआव बहुद डाउनमोन आंना चेनेला आं ओरैबायदि मा होनो आंहा बुहुद एसे माबा दं काहिनी इउटुबनि सायाव बियो आंना थार्ड ना फर्थ चेनेल बियो फार्स्ट चेनेला आंना पासवार्ड माबा माबि प्रब्लेम जानानै माबादों मोनासै फार्स्ट मनज बर'मोन आंना इउटुब चेनेला ओमफ्राय सेकेन्डआ मनज क्रिएसनमोन बियो मा टार्मिनेट जादो चेनेलानो टार्मिनेट जानानै दानजादो आरो माबा जानानै स्ट्राइक नांनानै टार्मिनेट जाखादो ओमफ्राय आरो इयो थार्ड दा मनज बि क्रिएसन इयो सेकेन्डआ मनज क्रिएसनल'मोन ओमफ्राय फार्स्टआ मनज बर' सेकेन्ड चेनेला माबामोन मनज क्रिएसन ओमफ्राय नै इयो थार्डआ मनज बि क्रिएसन दा बेल'सो थांनानै दं सेकेन्डआ टार्मिनेट जादों मार फाग्ला होमबा आं दहायनो बुंखादो आंनिया मालाबाबो खनसेनो साक्सेस जाया उनावसो साक्सेस जायो माबायाबो इउटुबाबो मनिटाइज जानो थाखाय बुहुद खस्थ' नांदों आंना माबा आरो रिइउस कन्टेन्ट फैबाय थादों मनिटाइज खालामनाय समाव रिइउस कन्टेन्ट जाना होबाय थादों ओमफ्राय आरो आपिल खालामदों आङो आपिल खालामबाय आपिल खालामखांनानै आरो रिइउस कन्टेन्ट फैफिनदों मनिटाइजआ एक्सेप्टआनो जायाखै आरो थार्ड टाइमावबो माबा रिइउस कन्टेन्ट फैदों आरो फर्थ टाइमाव आङो आपिल खालामबावबाय ओमफ्राय फर्थ टाइमाव जाबाय मार खस्थ'जोंसो साक्सेस जादों आंना बिदिनो फार्स्टआव साक्सेस जाखाया बे खस्थ'जोंसो जाखायो ओमफ्राय दा बियो थांनानै दं आरो बे चेनेला नोंसोरनि अननायाव बेखायनो आं बयखौबो रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना आंनि बेखौ सापर्ट खालाम भिउ खालामनानै हो चेनेलाव थांनानै चेक आउट खालामनानै लं भिडिअफोरखौ नायनानै हो सर्टआव डेन्जार भिउ थाङो दे आंना सर्टआवबो नोंसोर चेक आउट खालामो इउटुबाव बे चेनेलावनो सर्ट एगारोना आङो ओइ फेसबुकाव जाखौ होदोंमोन नोंथांमोना बेखौ इउटुबावबो नुगोन सर्टआव मोजां जाबाय बाजै प्रडाक्सन दा बर्थमान मोजांथ' सोलिनानै दङ मोजांखौथ' खालामनो नाजाबाय थायो र' ओमफ्राय आङो रुमाव थाबाथाय आङो मा होनो बेखौ भिडिअ खालामबाङा दे ओमफ्राय आङो न'आव थांबासो आङो डेन्जार रिल्स खालामो आरो ओमफ्राय आङो माने बुरजा खालामना लाबोखायो आरो रिल्सखौ बुरजा खालामना लाबोखायो ओमफ्राय रुमाव फैबाथाय आङो माने इदिट खालाम हगारो आरो आंना बेनो इयाव थाबाथाय आंना रिल्स खालामनाय जाया मानो होनबा केमेरा हमना होग्राबो गैया नङा ओमफ्राय ओजा थांबासो न'आव थांबासो जायो आंना रिल्स खालामनाया अबावथो दं ओमफ्राय आङो गुवाहाटियावसो थायो नै दा इलेक्सननि भट होनो थांनानै फैफिनगोन इलेक्सननि भट होनो थांनायाव बारा गोबाव थानाय जानाय नङा न'आव फैखांनानै आरो थांफिनगोन आङो सप्तासेसो थानानै बेयावसो थागोन आरो एसे सानबासो थाजागोन बेयावसो आंनो रिल्स खालामनो सम मोनगोन आं नोंसोरनिथिं बेंटल कलेजाव थांखांबाय इन्टारभिउ हैनो
Baze Production. Please subscribe to my YouTube channel. Okay, okay, okay. Yes, yes, sure, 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 sure. Baze Production. I'm sorry, I'm sorry. I'm sorry, I'm sorry. That means, mane, I'm sorry, solo egat nama. Nama to. I don't want to leave. Oh, I don't want to leave a comment. Ang now sarak mate. Mane, बांद्राय गोथाव होननानै जाजायालै सब बुस्थुखौनो प्रब्लेम जायो दाखालि आंना बेबायदि जादों आरोना आंनो न'निफ्राय उरि हरदोंमोन आरोना बाजेब्रासा आं बिदि कमेन्ट हराखै इंलिश इज आंनालाय माबासो जानानै थादों नामाब्रा होमबा अट'मेटिक ट्रेन्सलेट बायदिसिना अट'मेटिक टाइपसो जाना थाखो नामाखैब्रा प्लिज लिभ ए कमेन्ट आं बांद्राय इउटुबाव लाइभ फैनाय जायाना बेखायनो ए टु जेडबो आङो बांद्राय मिथिया आरो जायखिजाया बिदिनो गोबाव गोबावजों फैयो अब्लाबो माने लाइभनि बिखय लाइभ होनायनि बिखय आं बांद्राय मिथिया खनसेबो बेबायदि जाखांबाय दे सासे मानसिया कमेन्ट हराखै आंनाव कमेन्ट फैबाय थादो बर'नि कमेन्ट लिरदो ओमफ्राय माने माबायाव इंलिसाव अट'मेटिक ट्रेन्सलेट जाना फैबाय थादो आरो इ बाख्लाखौ गारग्रोनि र' आं गामसाजोंनो हुगारबाय बाला गय जाग्रोनि र' गय जायो नामा गय जाग्रोनिनो आं गय जायालै गयल' नङा गयाथ' बाद दोन आङो साहाबो लोङा लाल साहायानो जा गाइखेर साहायानो जा जायखिजाया माबाखौनो आं साहा लोङा गयाथ' गोजाननि खोथा जोंहा न'आव रावबो जाया गय जायखिजाया जोंहा न'आव बिदि जानला मोनला निसा बुस्थु रावबो जाया गय थांखु बिरि सादा लोंनाय जानाय बेफोरबायदि गैया आरो लोंनाय जानाय निसा बुस्थुआथ' गोजाननि खोथा जोंहा गयखौनो जाया रावबो साहाखौनो लोंबावा ओमफ्राय गाइखेर लोङो ओमफ्राय मालाबा बहुद गोबावनि उनाव लाल साहा लोङो बाजै ब्रादारसन कफि लोङो बा बे मालदार कफि लोङोब्रा बे मालदार बिदि आंखौ कफि लोङो होनदों ओहो आं लोङा बे बुस्थुखौथ' आङो खुगायाव सोफेराखै दिनैसिम कफिखौ आं हाया मोनामजानो बे बुस्थुखौथ' आं लोंफेरानो आं जानाय बुस्थुआनो जानला मेनला गैया बिदि बाहेरा लोंनाय जानाय होनबा मालाबा गोसो जाबा गाइखेरल'सो ओमफ्राय ना बेदरनि बिथोरावबो आङो अमा जाबाय ना जाबाय ओमफ्राय बोरमा ओमफ्राय बाखि ना पंकस ना मा होनो आं बेफोरखौ जाया मार मुगैयो आंनाव माबा फैबाय थादो दै माबा कुइसन माबा माबि ओंखारफैदोंमोन आंनाव
ओमफ्राय इदिनो जायो बिबु, अमा बिबु, दाउ अमा बिबु, भान्दार इफोरबायदि जायो। रुपस्रि बसुमतारी आदसा वेलकाम आंनि लाइफआव रुपस्रि बसुमतारी जानाय लोंनायनि सावरायगासिनो जोङो। बेवहाय जानाय लोंनायनि सावरायनाय सोलिदों आरो दा। माने आं होनदों मा आं अमा बिबु भान्दारफोरा आंनि फेभराइट अमा बेदर जायो। ओमफ्राय अमा बेदरखौ आं मोदोमखौसो बांसिन जायो मेजेमखौ जानो सुखुवा आरोना माने मेजेम जाबाथाय देहाफोरा नस्थ' जायो। बिबु भान्दार जानांगौ हायोबा। ओमफ्राय बयलारखौबो बारा जानाङा हायोबा लकेल ओमफ्राय बरफनि नाखौ जानाङा बारा। आंथ' जाया आंल' नङा जोंहा न'आव जाया बरफनि ना बै पंकस ना ना मा होनो बेखौ बेफोरखौ जाया आरो जायखिजाया बरफआव दोननायखौनो खम जायो जोंहा। सरिका नार्जारि ना हाय फंबाय वेलकाम आंनि लाइफआव आंनि गोसो गोरबोजों थेंक इउ थेंक इउ थेंक इउ फायरि अभेन रुपस्रि बसुमतारी रुपस्रि बसुमतारी वेलकाम आंनि लाइफआव थेंक इउ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों जानाय लोंनायनि सावरायगासिनोमोन आरो जोङो माने गेजेरावनो जानायलाय मोजां ना खबरफ्रा औ मोजाङा औ मोजां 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 मोजाङाबो मोजां मोजां बुहुद मोजां दाखालि साननैसो गाज्रिमोन मानो गाज्रि होनबा आं खिन्थानि आंनिया बे टेबोला गोलैसिननानै आङो रुमखौ साफा खालामबाय दंमोन ओमफ्राय टेबोलानो गाखोआखै आङो जनानै फ्लरखौ मार साफा माबाबाय दंमोन आरो ओरै हुबाय दंमोन ओमफ्राय बेहायनो बियो गोलैसिन माबादो ओरै लोरिनानै बेयाव नांदो आरो गोलैसिनदो ओमफ्राय ओरैबायदि ओंखामखो ओरै हमनानै जानो हायामोन आरो आं ओरै हमनानै जानो हायामोन र' कमेन्ट फरायग्रोनि हेलौ सोर इयो I am back. I am back. Hello, I am watching your reels in Akshay Kumar. Can you come to Mumbai? Oh, ho, ho, no, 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 no. Now I cannot go there. I live in presently Guwahati. Now I cannot go there. Welcome my life. My life YouTube video. सारिका नार्जारि दिनैसो नुसनदोंलै लाइभआव फंबाय अकेसो होनफ्लांलायलांबाय नंगौ नामा माबा बै सासे मानसिया इंलिसनि कमेन्ट लिरदों माबा इखौसो सानफ्लांना अके होनफ्लांदों देन्जार गोजान गोजाननि मानसि नायो माथो आंखौ आरो जापाननिबो नायोमोन आरो अबेबा अबेबा जायगानि नायसोगारोमोन मार फाग्ला फाग्ला कमेन्ट हरो फेसबुकआवबो मार फाग्ला फाग्ला कमेन्ट हरखायो माबायावबो बै बिराद मोननै बुहुद ओइ मोनसे भाइरेल भिडिअ जादोंमोन ना मोनसेल' नङालै आंना भिडिअआ मार भाइरेल जायो ओइ माबायाव आरो निजिनि अन केरेक्टाराव भिडिअ खालामबा जायालायो ओइ अपजिट केरेक्टाराव रिल्स खालामबासो भिडिअ खालामबासो ओरैबायदि माने जिब्रालायगोन आरो लाइक कमेन्टफोरा बिराद सेयार जादोंमोन आरो इन्सटाग्रामावथ' जिब्रालायखायो ओरैबायदि सापर्ट होयो आरोना लोगोफोरा थेंक इउ आं लोगोफोरखौ मा होननानै बाख्नायबावगोन आरो ओरैबायदि बाख्नायनो रावानो गैया I have no words मा रायलायदोंमोन मा रायलायनायाव थाहैखो आं पात्ताखौनो मोनलायलाङासै फाग्लासो बेबायदि कमेन्ट खालामबाथाय थाबाय थानो गोसो जायो आरोना नायनो आङो माने आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट आरोना नोंसोरो मा मा जायगा मा डिस्ट्रिक्टनि नाम लिरफाबा मोजां जायो आरो मा डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों आंथ' सोरनिबा लाइभआव जयेन जानानै कमेन्ट खालामबाथाय आङो लाभ फ्रम होखायो दै लाभ फ्रम बाक्सा सिमला बेफोरबायदि होखायो बाजै प्रडाक्सन अरुणाचल इज कामिं टु पेमेन्ट हियार अरुणाचल इज कामिं टु पेमेन्ट हियार बारा बुजियासैलां मा होनो अरुणाचलाव फैनो पेमेन्ट हियार अरुणाचलाव थांनो नामा फैसा माबा खालाम नामा आइ एम सरि इयो मा हारसिंनो अट'मेटिक टाइप जायो नामा रुपस्रि बसुमतारी आइ एम सरि इथ' रुपस्रि बसुमतारियाथ' बिदि लिरथाराखै ने आइ एम सरि नो लाइभआवबो फै फंबाय दे फंबाय दा लाइभआवबो फै अके
फाग्लासो आंना ओइ रुपस्रि बसुमतारी नामा बेथ' रुपस्रि बसुमतारी आम सरि लिरथाराखै खोमा हारसिंसो फैदो खोमा ना बा अट'मेटिक टाइपसो जायो नामा इ हारसिंलाय मा बाजै प्रडाक्सनाबो माबा आइ एम सरि बाजै प्रडाक्सनाबोसो आइ एम सरिनो इदि लिरदो जानो मान बायदि बाला थामाका रिल्स फैगासिनो र' लोगोफोर I am back. Please come to Mumbai. ओइ इदिल' लिरबाय थादो दिलै हारसिंनो टाइपसो जायो ना माइब्रा I will send you your flight ticket and I will send my security to pick you up. What's your language? Do you speak Hindi? My language is Boro. Hindi. Yeah, I can say Hindi. आं हराखैलै बिदिलाय आं थैनोसै बाजै प्रडाक्सन नोंगौथ' र' आं सानखाथारदो इलाय रुपस्रि बसुमतारी आं हराखैलै इदि हारसिंनो टाइपसो जायो बै सासे आइ एम बेकआबो इदिनो हराखै खोमा ओमफ्राय बेबायदि हरदों केन इउ से डु इउ स्पिक इंलिश होनलायलाय होनदो आरोना इबो इदि लिराखै खोमा आंनिया हारसिं टाइप जाना दं इखो चेक खालामगोन र' आङो सारिका नार्जारि स्टेरिंगाव मायो सिटिंगाव बानाय फंबाय औ बेखौनोथ' सानदों आङो बैयो हिंदीयाव होनदो अभी जा नहीं सकता है मैं मुंबई जा नहीं सकता है मैं प्रेजेंटली गुवाहाटी में रहते हैं कुछ काम में बिजी था इसलिए जा नहीं सकता है बाद में जाऊंगा जरूर जाऊंगा मैं आई एम बेक इबो इदि लिराखै खोमा माबा आंखौ मुम्बाइ फैनो नामा आं नोंनि टिकेट दानखाबाय माबा खालामखाबायनो फाग्ला जागोनलै आं थैनोसैमोन मा मार फाग्लासोलै आसरितसो मोनलाजोब्बायलै आं गावखौनो गाव फाग्ला रखम सारिका नार्जारि आंनाबो बिदिनो फैयो लाइभ होबा मिथिला बाला मा जाला जोबखो रखरा ओइ नै आरो मा जालायखो सानैनिखो अ माय गड आई एम द बेस्ट नो नोंबा इदि लिरदोना लिराखै थैगोनसोलै सयथिबो रुपस्रि बसुमतारिया मिनिलाजोब्बाय आंबो मिनिलाफ्लांजोबलाजोब्बाय माबा केन इउ से इंलिश लेंगुवेज बावसो इदि होनलाजोब्बाय आंखो थैगोनलै सयथिबो बालाखौनि हिट जादो लाइभआव थानो ओइ नोंसोर आंसो मालाबा फैबाव जानाय लोंनाय लाइभ होनायाव जानाय होनायाव लाइभ होबा मार इन्टारेस्ट जायो पाप्पिया आं थैसिगोनसो आंनो थैनोसो लुगैबाय इ फाग्ला आंखौ मुम्बाइआव लिंहरनाया सोरथ' नंगौना नङा इयो इट्स अके थैथ'दोलै बाला थैला थाथ'लाबायदो फाग्लासो जाला जोबसिगोन माबा हारसिंनो कमेन्ट होलाबाय थायो फाग्लासो ना बुस्थुआ सिटिंसआव जादों बियो नोंसोरनि गोरोन्थि नङा आं नोंसोरखौ दहाय नोंसोरनिसो माबा सानदोंमोन मा लिरलाबायखो गोदाव सोराव सानदोंमोन आरो होदों आइ लाभ इउ नो दिनैसो होदों आइ लाभ इउ बे आइ लाभ इउखौबा नोंसो लिरखोना माबायासो टाइप खालामफ्लांखो हारसिं नामा रुपस्रि बसुमतारी द लाइभ भिडिअ वाज पारफर्म टुवाइस हे भगबान आंनियालाय दा इंलिसल' जाला जोबखो ना माखो बिराद सिटिंसआवलाय बा हारसिंनि इंलिससो जाला जोबखो ना माखो नोंसोरथ' इदि लिरथारालै दिस इज फंबायनो थैसिगोनलै आङो दिस इज फंबायनोलै वाव दा वाटार इज क्लियार Salah. But the water is clear. I am back. What do you to do, Guwahati? I invite you. I invite you to my mother-in-law's house, bro. I didn't have any sitting. थैगोनसोलै लिराखै पाप्पि
बेखायनोथ' आं फाग्ला जाबाय आसरितसो मोनबाय आङो आरो आइ एम बेकआ मा हुफामुरा जालाबाय थाखो गोदाव सोराव व्हाट डु इउ टु डु आइ इनभाइट इउ टु माइ मादार इन लस हाउस होनोबाला आं नोंखौ मादार इन बिखुमजोनि मादार इन ल माने बिखुमजोसो जाबायसन बिखुमजोनि न'आव लिंहरगोनसो होननाय जाबायसन ब्र' आइ डिडन्ट हेपेन एनि सिटिं लिराखै आं रुबुस्रि बसुमतारी अ माय गुडनेस आं इखौबो रागासो इयो मा हफा मुरा मोनखांलाबाय थाखोइलाय इयो आइ एम बेक ना माया मा लिरलाबाय थाखोइलाय इ मानसियाथ' बर'सो बायदि मोनथारदोलै आङो इयो आंनाव कमेन्ट हरबाय थायोथ' बर'नि ओमफ्राय मा हफा मुरा जालाजोबखो ओमफ्राय इंलिससो टाइपिं जालाजोब्बाय ना माखो नोंसोरनिया आं थैबाय थैनो माने आंनो थैहां थैहांसो मोनगासिनो माबा हारसिंनो इंलिसावसो टाइप जालाजोब्बाय हारसिंनो नायनो र' अ जाबाय एबार ना एबार जाबाय बायदि मोनदों आं आंना माबाया अन जाना दंमोन दै नैयाव मोनसे बुस्थु सेरदों आङो नैयाव मोनसे बुस्थु सेरदों आरोना र'बोरो नै अट'मेटिक सार्ट ट्रेन्सलेसन इयो अन जाना दंमोन ओमफ्राय इयो दा अफ खालामबाय आं एबार मिथिसिगोन आरोना एबार मिथिसिगोन बायदि मोनदों आं अबेनि नों ब्रादार रुबुस्रि बसुमतारी आङो बाक्सा सिमला मेन्देला मोननि खाथिनि फैला मेन्देला मोननि जायगानि बाक्सा सिमला ओमफ्राय आं न'आव थाया आरोना आई एम बैक आप क्या बोल रहा हो मैं कुछ लोगों से बात कर रहा हूँ रुबुस्रि बसुमतारी अ आंबो बाक्सानि अ नोंना बाक्सा मा जायगा आंना बाक्सा सिमला आई एम बेगा मा बुंदों नों मा बुंगासिनो दं मेरे फ्रेंड से बात कर रहा हूँ मैसेज कर रहा हूँ वो लोग मैसेज दे रहा हूँ क्या आप मुंबई आ सकते हो नहीं नहीं भैया अभी मैं जा नहीं सकता है कुछ काम में बिजी था बहुत सारा बिजी है मैं कुछ काम में अभी जा नहीं सकता है बाद में जाऊंगा जरूर जाऊंगा रुपसि बसुमतारी रुपुहि मानास हाग्रा खाथिनि जोंनाबो आंनाबो माबा बेयो कक्लाबारि एग्रिकालसार फार्मा सेन्ट्रेलनि हाया कक्लाबारि एग्रिकालसार फार्म बे सेराव सिमलानिफ्राय ओरैनो जोंना सिमला टाउननिफ्राय ओरैनो 5 मिनिटसो लायो जोंहाना जोंनिया 5 मिनिटसो लागोन आरो जोंनि न'सिम माबाजों स्कुटि बाइक जायखिजाया बेफोरजों 5 मिनिट साइकेलजोंबा 10 मिनिटफोर लानो हागौ एबारसो जामारबाय आङो ट्रेन्सलेटआव अफ खालामना ट्रेन्सलेटआ अन जामारदोंमोन सिटिंसआव फैफेरबाय ना जोंनिथिं औ आं मानासाव शुटिं खालामहैबाय मानासाव आङो मोननैसो शुटिं खालामहैबाय आंनि माबायाव थांना नायबा मिथिगोन मा होनो मनज बि क्रिएसन बे चेनेलाव थांनानै चेक आउट खालाम बुहुत गोबाव जाबाय आरो ना मथा मथि वान इयार माबा आरो बे एलबामखौ नायनोबा आरो बे एलबामा 1 इयारसो जाबायदां बेयाव मानासाव लाहैदोंमोन गोबावथार जाबाय बेयाव एलबाम खालामहैदोंमोन 1 इयार जायाखैबो जानो हागौ जागोन दे नायगोन फैफेरबायना मोननैसो खालामनाय दं मानासाव एलबाम हेगारदों आंनि बे इउटुब चेनेलावनो थांना नायोबा मिथिगोन बाजै ब्रदारसन साउथ इन्डिया बाजै ब्रदारसन साउथ इन्डियानि एक्टर बायदि नुदों आं बे इंलिश लिरना प्रफाइला मिथिया आंनाव बिदिबो हरग्रा दङ लोगोबो दंखायो साउथ इन्डियान एक्टर सानै नोंमारगो खोमा नोंमारगो बायदि मोनदों आङो बाराबा मुभिसो खालामनो लिंहरदों खोमा थांगारगारगोन बाला रखरा मुभिसो खालामनो लिंहरदों बायदि मोनदों आं दिनैसो नायफेरबाय नोंखौ ब्रादार रुबुस्रि बसुमतारी थेंक इउ लाभ इउ थेंक इउ आंनि फेसबुकआव थांना नायोबाथ' डेन्जार मिनिगोन नोङो दुखु दाहाखौनो बावगारलायगोन आरोना लोमजानाय दंबा नोंनि लोमजानाया हामलायलायगोन आंनि फेसबुक मनज बर' फेसबुकआव थांना सार्च खालामै फल' खालाम ओमफ्राय रिल्सआव थांना नायहै नोङो फाग्ला फाग्ला भिडिअ खालामखायो नोङो नायनांगौबा माने नोंनि दुखु दाहा बावगोमालांलायगोन नोङो लोमजानाय दंबा सानाय सुनाय दंबा हामजोबगोन नोंना मिनि मिनि रुबुस्रि बसुमतारी आं दिनैसो नुफेरबाय नोंखौ ब्रादार थेंक इउ दिनैसो नुनायनि थाखाय थेंक इउ बाजै प्रडाक्सन आयु नोंगो खोमा बलिउडनि बायदि मोनबाय आङो
रुपसि बसुमतारी जागोन दे नायगोन बाजै खुदुमनाया बोरैबाथार आंना खुदुमनाया इदिनोखा बे आंनि स्टाइल गावबागाव हुदा थायोना गावबागाव थायोना खुदुमनायनिबो थाबायनाय देखायनाय जानाय लोंनाय गासिबो आलदा आलदा रोखोमनि जायो गावबागाव स्टाइल जायो आरोना थाबायनायानो जा सब बुस्थुआनो गावबागाव रोखोमनि ओंखाम ओंख्रि संनायाबो बिदिनो हिनजावफोरनिया जेनेबा नोङो बेलेग रोखोमनि सङो बैयो बेलेग रोखोमनि सङो नोंनि संनायजों आंनि संनायजों मिलायलाया बिदि आरो सोरबाया मा होनो मस्ला जानो मोजां मोनो सोरबाया मोजां मोना बेफोरबायदि आरो जेनेबा रावनिबो संनाया मिलाया जोंहानो माबा जाया दालिखौ थाव जाया जोंहा रुनानै जायो ओमफ्राय बांसिन खारै जायो ओमफ्राय आलासि फैबाल'सो थाव सङो ओमफ्राय जोंहा मस्ला मस्लि जाया जोंहानि दे आरो आलासि फैबाल'सो सङो बेफोरबायदि माने अनेक रोखोमनि जायो आरो ना स्टाइल गावबागाव माबा थायो बेबायदि आरो आं मा होननो नागिरदोंमोन आरो मणिपुरि सुपारस्टार लिजेन्डारि आंजों रायलायो मणिपुरिनि साथाम एक्टर सुपारस्टार सानै सुपारस्टार मणिपुरिनि एक्टर रसान लुवां गोदोनिनो एक्टर सुपारस्टार लिजेन्डारि ओमफ्राय काइकु राजकुमार बेबो बेथ' आं फन रायलायबाय थायो इसोर सानैजों आंखौ मणिपुराव लिंहरबाय थायो आरो बिराद क्लस फन रायलायो जोङो मणिपुरि ओमफ्राय नेपालि एक्टर सासे दैया हांराय बेबो लिजेन्डारि सुपारस्टार हिर' मुंदांखा बेबो फन रायलायो आरो काठमान्डुआव थायो बपुरि गामिनि मानसिया काठमान्डुआव थायो आरो एक्टरा गोदोनिनो देनजार सुपारस्टार लिजेन्डारि फाग्ला मानसिफोरजों रायलायखायो आं बाजैफ्रा दाउसन मा मावो आदाया आं ओरैनो जब मावो आरोना फिसा माइ मादार इज नेपालि ह रुबुसि बसुमतारी नेपालि नोंसा आइनाव सों दैया हांरायखौ सिनायगोन ना सिनाया दैया हांराया गोदोनिनो एक्टर दासिमबो खालामबाय थायो आरो बिनि फिल्मा ओरैबायदि देन्जार थांखायो आरो सिनायनो हागौ नेपालिबा आरोना नेपालिबा दैया हांराय आं सानैल'सो मोजां मोनखायो नेपालाव फलसा बांसिन दैया हांरायखौ मोजां मोनो बिनि उनावसो फलसा आंनि सबसे फेभरेट सुपारस्टार लिजेन्डारि होनबा दैया हांराय बिनि उनावसो फलसा रुबुसि बसुमतारी आंनि मादारा रायलायनो रोङा ब्रादार खायसे बिदिनो जायो जेनेबा नेपालिबाबो खायसे बर' जायगाफोराव थानायफोरा बिदिनो रोङा आरो बावलाङो रोंबाबो सिगां रोङोमोनबाबो उनाव बावलाङो आरो बिदिनो रुबुसि बसुमतारी आं दा बोरै सोंनो हानो नंगौथ' आरो जेनेबा नायानोबा नेपालि फिल्मखौ नायाबो जानो हागौ नोंनि मादारा जिहेथु रायलायनोनो रोङा नालाय जेनेबा होमबा बोरैहाय सोंनो आरोना जेबो नङा बेबायदि थाखायो जेनेबा हमना ला आंनि बिमाया हारसामोन बर'आव थानानै हारसाखौ रोंला बेफोरबायदि जायो आरो ने रुबुसि बसुमतारी मानो गाबखो गाबनाङा आंनि भिडिअखौ नायै नों गाबदोबा नोंनि गाबनाया दसेनो बावगोमालांगोन आंनि मनज बर' इउटुबाव मनज बि क्रियेसन फेसबुकाव मनज बर' थांना सार्च खालामना रिल्सखौ नायै नोङो मोनसे भाइरेल जादोंमोनना बिराद गिलुं बुंनो आइनि सिगाङाव होनलायनाया आंहाबो चेनेल बानायनोसैलै ब्र' अके दे बानाय बिराद भाइरेल जादोंमोन ना इयो गिलुं सानसेयावनो रेकर्ड लाखिदो 2 लाख थांदो भिउआ सानसेयावनो दाथ' 400K बारबाय खोमा 4 लाख बारबाय खोमा सानसेयावनो 2 लाखनि सायाव थांदो इयो बेल' नङा बुहुत भिडिअ दं आंनाव बिदि सानसेयावनो 2 लाख 1.5 लाख 1 लाख बिदि थांनाय सानसेयावनो मा दं आरो नोंसोर थांना चेक खालामना नायहैगोन नुगोन आरो आंनि मनज बर' फेसबुकाव थांना रिल्सआव थांना नायबा नुगोन चेक आउट खालामना नायबा नुगोन नोंसोरो माने माबाया थांबाङा आरो थांना होनदां बिदिनो 80 70 90K बेफोरबायदि ओमफ्राय जेब्ला नोङो अपजिट केरेक्टाराव रिल्स खालामगोन ना आं रिप्लाइखौनो होख'लायनो हाया एखनबा ओरैबायदि बाजै ब्रदारसन बेसे डलार जाया बे गिलुङाव ना गिलुङाव जासाबदो बुरजायैनो जादो गिलुङाव जायखिजाया बेसे जादोंमोनथाय जादों आरो खम जायाखै बाराद्रायबो जायाखै खम जायाखै आरो जायखिया जादों एसे मोननांगौखौ मोनदों
बेल' नङा बेजों समान समान थांनाय दं रिल्स बे साननै माबायाबो मार थांदों न' ओइ फाग्लि ओइ जाग्लि खोनासंदो दे नोंनि बे थाफ्लि सोमाव सोमाव लांना थाबायलांनाया होनलायनाय नामायाबो देन्जार जादों ना बेबो फाग्ला भिउ थांदों ओमफ्राय आरो गाबनाय मोनसे खालामदोंमोन ना आङो जग्रबलायना गाबनाय हिनजाव मानसिफोर हमथालायनाय साइडआव फाग्ला थांदो इबो मेकिंखौबो एगारदो मेकिंआबो थांदो ओमफ्राय रिल्सआबो देन्जार थांदो मेकिंआबो फाग्ला थांदो सानसेयावनो लाख बारदो माने अपजिट केरेक्टाराव रिल्स एगारबाथाय थांखायो सानसेयावनो ओरैबायदि जिब्रालायनाय थांखायो आरोना भिउआ कमेन्टआ आंना दाबो थाङो आरो मोनथाम मोनब्रैसो फाग्ला दंबावो आरो ओमफ्राय माखासे गिदिर खालामाखै माखासेखौ खालामदों खिन्थु आङो गाज्रि साब्रै साबासो मानसिया गाज्रि कमेन्ट हरनायनि थाखाय दोनथ'दों एगारनाया आंथ' एख' मोनखाया डन्ट केयार गाज्रि कमेन्टआ थाखायो नों दा बबेयाव थायो ब्रादार आं गुवाहाटियाव थायो न'आव थांबाल'सो आङो रिल्स खालामनाय जायो आं दा रुमाव दङ गुवाहाटियाव बाजै प्रडाक्सन दख'ना गाननो बुनाया दख'ना बुनाया देन्जार थांदो दख'ना बुनाया सानसेयावनो लाख थांदो इयो मार थांदो बिराद नायो माथो आंनि भिडिअखौ ने बाजै प्रडाक्सन बे फंबाया फेसबुकाव चिरांनि एक्टर नामा लादोंमोन फेसबुकाव नामा ओमफ्राय इउटुबाव बाजै प्रडाक्सन थिगानो बेल' बुहुत भाइरेल जानाय भिडिअ दं आंनि बैबो थांगोन आरो दा एगारनो लागा माखाबो देन्जार थांगोन खिन्थु आं एगारथ'वाखै आरो माबायाबो मणिपुरि रिल्स खालामदोंमोन आं बेलेग ड्रेस गाननानै हिन्जावनि जानानै आरोना मणिपुरि खालामदोंमोन बेबो देन्जार थांदो माखौबा बुजियो मणिपुरिखौ एफा एनै मोनफा मोननै सोदोब कार्बिखौबो बुजियो आं मोनफा मोननै कार्बि एक्टर लोगोबो दं आंहा लिजेन्डारि कार्बिखौबो फंफा फंनैल' बुजियो ओंखाम जाबाय नामा आनसल' एदमा मा ओंख्रि जाखो पियानल' माने मा ओंख्रि जाखो मा खबर होननाया खबर कसानल' बेफोरबायदि एफा एनै रोंगौ आरो आनसल' एदमा ओंखाम जाबाय नामा बाजैफ्रासो मबाइल गैयिनि थाखायनो बायो नंगौआनो मबाइल मोजां नांगौ जायोना बायो बाजै प्रडाक्सन आंबो चेनेल बानायगोनसो जायो आंबो चेनेल बानायनो गोसो जायो चेनेल बानायनो गोसो जायो बानाय बेखौनो बे जिमेल खुलिनायानो जायोना एकाउन्ट खुलिनायानो बेहायनो नोङो भिडिअ होबाय था साबसक्राइब बुथुमना ला भिडिअल' होबाय था ओमफ्राय बेनो आरो नों बिराद मोजां भिडिअफोर होबाथाय थांनो नागिरा ओमफ्राय कमेडिफोर होबाथाय बिदिनो बेलेग केरेक्टाराव भिडिअ खालामनानै होबाथाय थांगोन आरो बिराद नायो आजिखालि मानसिफोरा बिदिखौसो नायोना नोंनि अन केरेक्टाराव मोजां भिडिअ खालामनायखौ मानसिफोरा नायानो ओमफ्राय नोङो अपजिट केरेक्टाराव भिडिअ खालामबासो मानसिफोरा आजिखालि देन्जार नायो आरो नों ओइ हिनजावफोरनिया बिदिनो हुवा जाना खालामनाय देन्जार गानना खालामनाय हुवानि लंपेन्ट गानना खालामनाय बैफोरबायदियासो देन्जार थाङो खिन्थु बेनो मिनिथाव होनो हानाय जानांगोन आरो 1 इयार जाबाय ना जालादां 1 इयार जाबाबो जायो मानो जाया जानो वाच टाइमफोरा निउ फैफिनगोन गोदानहाय साबसक्राइबाथ' खमायाना नोंना साबसक्राइबा 2K दंबा बे 2K आनो थाबाय थागोन माथ्र वाच टाइमाल'सो खमायो नों भिडिअ होआबा भिडिअ होबानो बारायफिनो बियो भिडिअ होबानो बारायफिनगोन जेब्ला 4K वाच टाइम जागोन अब्लाना मनिटाइज खालामना लानो हायो वाच टाइमखौ बुथुमना ला बोसोरसेयाव साबसक्राइबाथ' थाबाय थायोना 100टा साबसक्राइब दंबा बे 100टा साबसक्राइबा थाबाय थागोन एनि टाइम वाच टाइमाल'सो खमायो रुबुस्रि बसुमतारी हाबा जाबायना जायाखै नोंथाङा जायाखै जाथ'वाखै मोजां मोननायबो गैथ'वा जायाखै मोजां मोननाया दंमोन आं एक्सेप्ट खालामाखै आरोना एक्सेप्ट खालामथ'वाखै आं मोनाखै आरो मोनग्राफोरासो मोनदोंमोन ओमफ्राय आं एक्सेप्ट खालामनो हायाखै मानो हायाखै होनबा बुंगासिनो र' जायाखै नोंनो नोंथाङा बाजै ब्रादार्सन वेलकाम आदसा मा होनो ओरै जायो माखासे फिसा प्रब्लेम थायोना न'खरनि प्रब्लेम गावनि प्रब्लेम न'खरनि फैसा थाखानि प्रब्लेम फैसा थाखा जमा गैया फारसेथिं
न'खरखौबो नायनांगौ जायो गासिबो एभ्रिथिं जोंहाथ' मालायनिखौ बुंनो थांला जेनेबा आं आंनि पार्सनेलखौ बुंनोसै सिंगोल लाइफ इज दा बेस्ट लाइफ ब्रादार औ नंखागौ बे बाथ्राया ओरैहाय जायो जेनेबा न'खरखौ जोंहा आंनो नायनांगौ जायोना फादारा बिराद थैहां थैहां गिदिर बेराम जानानै आङो जेब्ला माबायाव उदालगुरि डिस्ट्रिक्टआव माजबाटआव आं जेब्ला एसिसटेन्ट टिचार इंलिसाव मावदोंमोन प्राइभेट स्कुलाव मावदोंमोन आङो इउ एन एकाडेमियाव इंलिसाव एसिसटेन्ट टिचारमोन ओमफ्राय बे समाव बोसोरथामसो मावदों खोमा आं बेवहाय बे समाव फादारा ओरैबायदि थैहां थैहां बेमार जाबाय हार्टनि खर'नि ब्रेननि ओरैबायदि ओमफ्राय आंनाव गारि गंसे दंमोन आरो स्कुटि दंमोन बायनानै बोसोरसेल'सो सालायदोंमोन आं बेवहाय फादारखौ नायनो थाखाय स्कुटिखौनो फानलायनांदों ओमफ्राय हाबो दंमोन इसे हा 2.5 बिगासो बेखौबो बन्दकआव दोननांदों अब्लाबो बे फैसा थांनाय माखानि जाखिनि बे फैसाजों फादारखौ नायदों हामासै एखेबारे फाहामनो हायासै बिनि उनाव बुहुत गोबाव थानानै लासैनो फैसा जमायना नायसिगोन होनबाय ओमफ्राय बिदिनो फैसा एफा एनै जमायनानै बेलेगाव नायहैबाय ओमफ्राय नायहैनानै एसे मोजां जाबाय आरो बिदिनो ओमफ्राय मोजां जानाय नायनानै ओमफ्राय दा मोजाङाव फैबाय आरो बै बङाइगावआव हामदों बङाइगावआव लांदोंमोन बङाइगावआव हामबाय आरो ओमफ्राय बे हामबाय हामथारनाया ओमफ्राय अब्लाबो आं खस्थ' खामानि मावहोआ आरो आजादि थाहैयो ओमफ्राय गावहानो न'नि खामानिफोरखौ एफा एनै मावो दा बिमा बिफाखौ नायनांगौ जायोना बुहुत बिबान थायो बिमा बिफाखौ नायनायनि बिमा बिफाया जोनोम होबाय एफा खस्थ' फेदेरबाय एफा गेदेर फराय होबाय दा नों बिमा बिफाखौ नायाबा जायाना बेफोरखौ साननांगौ जायो फारसेथिं एभ्रिथिं ए टु जेद आंनो न'खर सालायो जोंहा ओमफ्राय बिदि रावबो इनकाम खालामग्रा गैयाना आं जाखिनि हायो आंनि इनकाम खालामनायजों आं नायो फारसेनिफ्राय एभ्रिथिं जानाय लोंनाय कारेन्ट बिल माबा गेस एनि टाइम एभ्रिथिं आंनो आरो बिफानो बिमानो दख'ना नांगौनो गस्ला नांगौनो फारसेनिफ्राय फंबाय दं सासे गासिबोनो एभ्रिथिं आरो बेफोरखौ माने बुहुत बेफोरखौ फाइबा प्रब्लेम जायो आरोना मालाया मानि टेनसन नोंस्रा मा रोंगौ मोनखांदों बेफोरबायदि जायो आरो साननाया आंनाव फाग्लासो कमेन्ट फरायलायनि इउटुबाव रुबुसि बाजैफोरासो इउटुबजों न'खर सालायनो हागोन ना हाया दा नों गोसोबा हागोन सियर बेलेगफोरालाय बोरैथो सोलिनानै दङ बिनि फैसाजोंनो नोङो बेलेग इनकामबो खालामनो हागोन बेजोंबो सोलिनो हागोन जेसे भिडिअ होनो हायो मोजां नोंनिनो मोजां जागोन सोलिनो हायो मानो हाया जानो बुहुत मानसियानो सोलिना दंना रुबुसि बसुमतारी नोंसोरना न'आव सोर सोर दं आदसा जोंहा न'खराव आं ओमफ्राय फंबाय सानै आं गेदेर ओमफ्राय फंबाय गेजेरा हाबा जाबाय फंबाय गेजेरा हाबा जानानै जुदा जाबाय ओमफ्राय दा जों ओमफ्राय जुदा जाखाबाय फंबाय गेजेरा ओमफ्राय फंबाय उन्दै दं बारा उन्दै नङा मथा मथि फंबाय उन्दैया माबासो जाबायदां 25-26 बोसोरसो जाबायदां फंबाय उन्दैथार ओमफ्राय गेजेरा हाबा जाबाय ओमफ्राय आं गेदेर ओमफ्राय बिमा बिफा दा जोंहा फंबाय उन्दै आं ओमफ्राय बिमा बिफा ओमफ्राय आं आब' लिंदोंमोन ना सासे आब' लिंनायनि फिसाला जानानै फरायनो आं लाबोना दोनफैदो फरायनो बेखौबो आंनो नायो आब'नि फिसाला आरो आं बिब' लिंनाय निजा असे थैनि बिब' नङा बिब' लिंनायनि फिसाला आं लानानै फैदों बेखौ हजों न'आव थाबाय थाबा रावबो नायग्रा गैया गाज्रि जागोन होननानै आङो लानानै फैदों ओमफ्राय दा फैलानि स्कुलाव होदोंमोन सिजौ एकाडेमियाव ओमफ्राय दा मेट्रिक पास जाबाय फार्स्ट डिभिजन खालामबाय आंनि मान सनमानखौ बासायबाय दा बेयावनो जोंहानियावनो थानानै कलेज फरायो सिमलायावनो बेसरकारि कलेजाव एडमिसन होबाय एडमिसन होनानै दा फार्स्ट इयारनि फाइनाल एगजामा जोब्बाय ओमफ्राय जोबना एबार सेकेन्ड इयार मोनगोन आरो भागिना ओमफ्राय मा होनदों एबारो ओमफ्राय गासै जोंहा माबा जायो गासिबखौबो लाफाबा हाबा जानाय फंबायखौबो लाफाबा भागिनखौबो लाफाबा फरायनो थाफैनाय भागिनखौबो लाफाबा साथाम साब्रै साबा सयजन जायो सयजन ओमफ्राय दा हाबा जानाय फंबायाथ' जुदा जाबायना ओमफ्राय दा जोंहा भागिनजों फंबाय उन्दै आं आइ आबा होमबा साथाम साब्रै साबा भागिनखौ लाफाबा साबा प्रेजेन्टलि साबा आरो बाजैफोरा ओमफ्राय न'खराव साबेसे दं साबा बाजैफोरा आइफन लादो एबार डलार मोनबा आङो सानो बे बाथ्राखौबो बुंनि गोसोआव बिराद सानो आरोना आइफन लानो नामा गोदान लानो नामा ना सेकेन्डआव लानो बेफोरबायदि सानो आरोना ओमफ्रायो जेब्ला सानो अब्ला लागोन सानो अब्ला सानफिनो न'आव थांबाथाय बेलेग मबाइल दङ आरोना बेजों रिल्स खालामो ओमफ्राय न'आव थांबासो खालामो नालाय ओमफ्राय बेवहाय थाबाथ' रिल्स खालामनाय जाया नालाय बेखायनो आङो माने नांथ'वा ओरैबो सानफिनो ओमफ्राय फैसाखौ एसेबां माने फैसा आं गारथ'वा बेबायदि सानफिनो आरो
बेबायदि सानो ओमफ्राय आङो माने जाखिनि फैसा मोनो आंनि दरमाहा इउटुबनि फैसा फेसबुकनि फैसा बेफोरखौ आङो जमायनानै माने न' लुनो सानदों आरो आङो माबाबो सुख'खांबाय हाखौ बन्दकआव दोननो मोना जा फादारनि बेरामाव 1.5 लाखआव आङो बेखौबो 1.5 लाख फ्रामानो 1.5 लाखनि एसे खम बेखौबो आङो सुख'जोब्बाय आरो सुख'ना लाजोब्बाय आङो बेखौबो सुख'जोब्बाय ओमफ्राय सुख'नानै दा ओमफ्राय बिदिनो लासै लासै न' लुनो सेस्था लादों आरो बिनि थाखायनो आङो सानथ'नो हाया आरो मोजां मोननो सानथ'नो हाया हाबा जानो सानथ'नो हाया बेफोरखौ नोंनि गासैबो बिथिंखौ नोङो बेकग्राउन्ड माखाखौ नों मोजां खालामनानै लायाबा उनाव फसथायो आरो हाबा जाना लाबाथाय बेखायनो माने बेकग्राउन्डखौ मोजां खालामनानै लाग्रोनांगौ जाहाथे इयुनाव जेबो सिन्था गैयि जायो टेनसन गैयि जायो बेफोरनो आरोना दे रुबुस्रि बसुमतारी दे होमबा दा आं लेखा फरायनोसै अके दे फराय मोजांनि खोथा फराय आंबो दोनथ'नोसै बहुद गोबाव जाबाय रुबुस्रि बसुमतारी एबारनिफ्राय नोंनि भिडिअ'खौ नायबाय थागोन अके दे नायबाय था फेसबुकाव थांना नाहै फेसबुकावबो थांना नाहै देनजार रिल्स हगारनाय दं दै नोङो बावगोमालायगोन मिनि एखेबारे एखनबा खिगुलायगोनबो मिनि नों नायहैलाय देनजारखा आरोना मनज बर' दै फेसबुकनि नामा मनज बर' MONOSH ओमफ्राय स्पेस बर' BORO फेसबुकनि नामा बर' बाजै प्रडाक्सन मोजां बिदियानो साननो गोरों गुड नाइट अके दे गुड नाइट आंनि र' मोनसे बुंनि आंनि लाइभआव जयेन जानानै कमेन्ट खालामफैनायनि थाखाय थेंक इउ लाभ इउ आंनि गोसो गोरबोजों थेंक इउ गुड नाइट ओमफ्राय मा होनो बाजै प्रडाक्सना मा होनदों मोजां बिदियानो साननो गोरों औ आं फार्स्टनिफ्राय सानखायो आरोना बेखौ मावबा मा जागोन बेखौ जाबा मा जागोन बेखौ बुंबा मा जागोन एखेबारे आं जानला मोनला थाब्रु जिब्रु बुंखाया आरो थाब्रु जिब्रु बुंखाया माने ब्रेनावनो माबोरै मोजां खालामनो हागोन माबोरै बिमा बिफाखौ हान्थि खालामनो हागोन माबोरै आं लाइफआव साक्सेस जागोन माबोरै आं न' लुगोन माबोरै आं माबा खालामगोन फैसा इनकाम खालामगोन खालि आंनि बेयाव बिदिल' आरोना सोरबा मोजां मोननाय सोरबा मानाय आं बेफोरनिफ्राय बिलकुल गोजानाव बर्थमान मोजां मोनदोंमोन आंखौ मोनदोंमोन साथाम साब्रैसो मानसि मोजां न'खरनि मोजां मानसि अब्लाबो आं माने एक्सेप्ट खालामनो हायाखै बायदिसिना फिउचारखौ भाबिनानै आरोना गुड नाइट ब्रादार अके दे अके देन गुड नाइट बांसिन टारगेट खालामनांगौ निजिनि लाइफखौ नोङो साख्रि गैया जेबो नङा अब्लाबो नों माबा मोनसे मावनानै जानायनि राहाखौ नों लाथारनांगोन आरो लाइफखौ सोलिनांगोन ना बिमा बिफा दं बाय बाहागि बिमा बिफा दं न'खरखौ सामलायनांगौ नायनांगौ बेफोरबायदि आरो अनेक नोङो अब्लाबो बैसो थासान्दि नोङो मोजां फरायदोंबा नों साख्रि नाजाबाय था मोननाय मोनैया खाफालनि खोथा एखेबारे ट्राय एगेन आरो नाजाबाय था मोननाय मोनैया खाफालनिसो खोथा मोनबा मोनबाय मोनाबाथ' नों माबा मोनसे जाखानांगोन मावनानै जायखिया नाजानाय थानांगौ आरो बाजै प्रडाक्सन दे मोजां एखेबारे नाजानाय नों फरायदोंबा मोजां फरायबाय था ओमफ्राय फरायनायजों लोगोसे जुदि डिग्रि फरायबाय दंबा पिअ पास जाबायबा जुदि नोङो एप्लाइ खालामहोलां साख्रि नागिरहोलांखा आरो आजिखालिथ' अनेक एप्लाइ फैयोना साख्रि नागिरहोलांखा आरो ओमफ्राय फरायनायाव डाउन जानाङा दै फरायनायखौबो जिबनाव डाउन खालामथारनाङा एखेबारे गोसो होथाबना फराय खस्थ' खालाम नों खस्थ' खालामबासो साक्सेस मोनोथ' नों सा साज्रां मालाबाबो साक्सेसखौ मोना बुहुद ट्राय खालामनांगोन नोङो खायसेनि लाइफआव खायसेनि खाफालाव नोङो खनसेनो साक्सेस जायो खिन्थु खायसेनि गोबांनि खाफालावनो खनसेनो साक्सेस जाया बुहुद ट्राय खालामबाय थानांगौ नाजाबाय थानांगौ देनजार नाजानांगौ खायसे नाजासेयावबो जाया अब्लाबो नाजाबाय थानांगौ आरो नाजासेयावबो जायाबा उनाव नोङो माबा मोनसे जानायनिथ' राहा लामा खालामनांगोन ना लाइफखौ दैदेनलांनायनि थाखाय बिमा बिफा दं नायनांगोन नोङो बिमा बिफाया नोंखौ ओरैनो जोनोम होआखै बिमा बिफाया सानो फिसाया मोजां जागौबा मोजां गियान लागौबा मोजां साख्रि मावनानै मोजां जोंफोरखौ नायगौबा बेफोरबायदि आसा थायो आरोना बिमा बिफाया बेखायनो माने बिमा बिफानि मिजिंखौ सिमांखौ फेलें खालामनाङा नों हायाबाबो साख्रि बाख्रि मोनाबाबो नों माबा मोनसे मावनानै हान्थियाव दोननो नाजानांगौ आरो बेसे फरायनाय आदा नों बाजै प्रडाक्सन बेसे फरायनाय आदा नों आङो MA कमप्लिट खालामदों इडुकेसनाव मास्टार डिग्रि कमप्लिट खालामदों आं इडुकेसनाव
बहुत गोबाव रायलायबाय आरोना दिनै देनजार गोबाव रायलायबाय फाग्ला गोबाव रायलायबाय आरो दिनै गोबावबो थाबाय लाइभआव ओमफ्राय बारा गोबाव थाला उन्दुनो ओंखारबाय आं बिराद थाब उन्दुयो दै ओमफ्राय आङो बांद्राय मबाइल नाया दै आङो दसेल' मोनसे मोननै एलबाम नायगोन ओरै नायगोन उन्दुलांखागोन आरो आं बांद्राय गोबाव थाया मबाइलजों बांद्राय गोबाव थायोबा एथा दुथा बार'था गाहाम थायोबाथाय मानसिनि स्किननि रोदा माखा गाज्रि जायो आरोना ओमफ्राय मोखांफोरा गाज्रि जायो सेहेराया गाज्रि जालाङो बेखायनो हानायमानि बांसिनानो नोङो 11:00 थायोबा उन्दुनायनि टाइमाथ' बांसिनानो 10:00 10:30 एसेसो आरो नों जेसेनो नोंहा जुदि फरायनाय दंबा थाब उन्दुना फरायबाय था स्टाडि खालाम जुदि जायफोरा फरायाखै बिसोरो माने थाब उन्दुनांगौ आरो बिदिनो 9:30 बा 10:00 एसेसोआवनो उन्दुनांगो ओमफ्राय फुङाव थाब सिखारनांगौ दै देहा सोलेरा मोजां थायो फुङाव थाब सिखारनानै मर्निं वाक खालाम थाब सिखारनानै बिदि खालामनांगौ आरो फुङाव सिखारनानै उन्दुनायाव ओमफ्राय थाब उन्दुनांगौ सिरिनिफ्राय सिखारनायाव थाब सिखारनांगौ बेबायदि आरो वाटसिं दं माय वासिं दं कमेन्ट खालामाखै ओमफ्राय मानसिफ्रा आंनियाव माने वाटसिंखौबो खम खालामदो माने आंनियाव नायनायखौ बारा दिन्थिया दै एखनबा सासेल' दिन्थियो एखनबा नायनायखौनो रावखौबो दिन्थिस्राया ओमफ्राय कमेन्टआ फैयो एखनबा कमेन्ट फैया बेबायदि जाबाय थायो प्रब्लेम बियो नेटनिफ्राय जायो दा फेसबुकाव बिदि जायो दै कमेन्ट फैबाय थायो ओमफ्राय मानसिफोरखौ नायनायखौ दिन्थिया आंनियाव माने श' खालामा आरो बेबायदि जायो बेफोरो नेटनिफ्राय जायोदां जेबो नङा आङो दोनथ'नो सानबाय गाइसमोन कमेन्टआबो बिराद माबा फैयो आरोना स्ल' फैयो 8:56 जाबाय टाइमा 8:56 बाजैफोरा मा मबाइल दा भिडिअ खालामनाया वान प्लास दा भिडिअ खालामनाय मबाइला आंना वान प्लास माबा सिगां मोजां नुयोमोन ओमफ्राय दा बारा मोजां नुला मानो होनब्ला आंना दे दोनदो आंना माबा मा होनो केमेरानि लेन्सआ गावदों आरोना गोलैना अन्थाइयाव नांनानै ओमफ्राय बेलेगनि मबाइलनिसो होदेरनानै माने फाहामनानै हरदो आरो ओमफ्राय मोजां नुवा बिनि अरिजिनेल माबाखौ मोनासै आरो अरिजिनेलखौलाय माव मोननो नोङो केमेरायाव थाखानाय बायदि माबायाव मबाइलाव फैफानाय बायदि लेन्स जायाना डुप्लिकेटसो लगायनानै होयो बे मोजां नुला गावनानै बेलेग लगायना लाबायना मोजां नुला बेनि थाखाय नङाबा सिगाङाव गोदानाव मोजांमोन ब्राजै प्रडाक्सन गुड नाइट ब्रादार अके देन बाय गुड नाइट आंनि लाइफआव जइन जानानै आंनि लाइफआव माने दसे सम होनानै जइन जानानै कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ आंनि गोसो गोरबोजों लाभ इउ गुड नाइट बयखौबो आंबो दोनथ'नोसै गोबाव जाबाय थाबाय थानाया नङाबा आपल'ड जाख'नाय नङा दोनथ'नोसै लोगोफोर गुड नाइट लाभ इउ अल दोनथ'बाय दै गुड नाइट टाटा बाय बाय मालाबा लोगो मोनफिनबावगोन